अरांनि बर' लाइमोन आबादारि अनिल मुसाहारिया 10 बिघा हायाव बैग्रि आबाद मावनानै मुलाम्फा मोननो हादों। अरांआव गाव आथिङाव गसंथानो हानायनि जाफुंसार बिदिन्थि। बिगियान आयदायाव पोस्ट ग्रेजुएट जानाय रोंगौथि गोनां देंखोगिरि अनिल मुसाहारि बिथाङा 10 बिघा हायाव बैग्रि आबाद मावनानै मुलाम्फा आरजिनो हादों। सासे बर' लाइमोन जाय गोजौ सोलोंथाइ गोनां, आखा-फाखा आरो साख्रि नागिरनायनि अनगायैबो साख्रिनि लामाखौल' सानालासिनो अरां ओनसोलाव मोनसे रुजुजायै बिदिन्थि सोरजिदों आरो बे समाव अरांनि बर' लाइमोन आबादारि अनिल मुसाहारिजों खौरांगिरि साबाय बर'नि जर'खा मोनसे फोरमायनो लाबाय। गोजौ सोलोंथाइ थानाय फोरोंगिरि जाखांफु देंखोगिरि मुङा बिनि अनिल मुसाहारि। अरांनि सासे बर' लाइमोन सकियासुब्रि गामिनि बिथाङा नैबे समावहाय गोबां जातनि बैग्रि आबाद खालामदों। बिथांजों आबाद मावनायनि सोमोन्दै जों बे समाव सावरायगोन। बाहाय आङो बैग्रिखौ 10 बिघायावहाय मावदों। बे दासिम मावनाया 10 बिघायाव मावगासिनो दङ आरो बे बैग्रिखौ जोङो आंजों लोगोसे सासे रन्जन बसुमतारी होननाय लोगो दङ। जों सानैजों लोगोसे मावगासिनो आरो बे आबादखौ जोङो थांनाय 2023 मायथाइनिफ्राय आरम्भ खालामना दासिम मावगासिनो दङ। जोङो सासे लेखा फरायनाय सासे स्टुडेन्ट हिसाबै जोङो सानफ्रोमबो जों साख्रि बाख्रिखौल' नेनानै थाबाय थानाङा। जोङो दानि जुगाव नायनो थाङोब्ला साख्रि बाख्रिया बहुतखिनि क्राइसिस जाबाय। बेखायनो फरायनायजों लोगोसे जिकुनु मावनाय दांनाय खामानिफोरावहाय एसे गोसो होनांगौ। जेरै आबादफोर मावनानै बा दाउ अमा बोरमा फिसिनानैबो मानसिया गावनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो। बेखौनो साजेसन होयो। जोंनि एरियायाव थानाय जेसेबांखिनि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोन दङ, बिथांमोना जब नागिरनानै सोरबा माब्लाबा माइन्डफ्रा माने नार्भास जायो। खिन्थु बिदि नार्भास जानाङा। जों जिखुनु खामानि दामानि मावनायनि गेजेरजों गावखौ माने दैदेनलांनो हायो। 10 बिघा गाहाम बैग्रि आबाद मावदों आरो गोबां आबादा जादों, बैग्रि फिथाइया थाइसोदों। नोंथाङा बेखौ फाननायनि बेलायाव, बजार हमनायनि बेलायाव मा बुङो नोंथां? बजार हमनायनि बेलायाव जों दासिम एसेबांखिनि प्रब्लेम मोनाखै मोननायालाय। जोङो पार डे जोङो 5-6 कुइन्टेलसो जोङो हरबाय थायो। मार्केटिंआ जोंहा दासिम मोजाङानो दंथ'यो आरो। बेसेबां रेटआव हरदों नोंथांमोना? दासिम जों पाइकारि रेट 45-50 बिदि हरगासिनो दङ आरो। गोबांथार 10 बिघा गाहाम बैग्रि आबाद, साबेसेसो सुबुङा बेस्थ'ता जादों नोंथांनि? दासिम जोंनियावहाय 15-20 जोंहा वार्कार्सफोर दैलि बेसिसाव खामानि मावबाय थायो। बिथांमोना जोंनि खामानियाव बैग्रि खानायाव जोंखौ मदद होगासिनो दं आरो। नोंथाङा माबायदि 10 बिघा गाहाम आबाद मावनो थुलुंगा मोना? आङो थुलुंगा मोननाया आंनि गिबियावनो आंनि लोगोखौ आङो थेंकिउ होनांगोन। आंजों लोगोसे रन्जन बसुमतारी बिथाङा सिगांनिफ्रायनो लोगो। बिथाङा दासिमबो आंजों पार्टनारशिपआवहाय बे खामानिखौ मावदों। बिथांनिफ्रायनो आं माखासे साजेसनबो मोनदों। खारन बिथाङा गावनि लाइफआवहाय ड्रागन, स्ट्रबेरि बेबायदि आबादखौ मावो। बेखायनो बिथांजों लोगोसे थानानै आं बेखौ मावनो माने साजेसन मोननानै उत्सा जानानै मावदों। आबादखौ नोंथाङा नोजोरबो होनांगौ जायो। नोंथाङा सासे फोरोंगिरिबो। माबायदि सम दिहुनो नोंथाङा आबादाव? जों हानायखिनि टाइमखौ जोङो स्कुलावबो होयो। लोगोसे आं गैयाब्ला न'आव जोंहा आदा दङ। आदाखौ लोगोसे सासे जोंहा खामानि मावग्रा मानसि थायो। बिथांमोनखौ नायनो थाखाय गालाङो आरो। बेसे रां इनभेस्टमेन्ट खालामनांगौ जादों बे 10 बिघा आबादाव? इनभेस्टमेन्टआथ' जोंहा सिगाङो जोङो 2 लाखसो जों इनभेस्ट खालामदों थांनाय बोसोरावहाय। बेखौ जोङो मोनफिनदों मोनफिननायालाय। माबायदि मुलाम्फा जागोन? मुलाम्फाखौ नायनो थाङोब्ला जेसेबांखिनि जोङो इनभेस्ट खालामदों, जोंहा बैग्रि आबादावहाय लसआ जाया। जेसेबांखिनि खालामदों जों